नैबे स्क्रिनशटखौ नोंथांमोना नाय स्क्रिनाव होदों आङो बे स्क्रिनशटआव सासे मानसिया लिरदों फ्रान्सिस बरगयारी होननाय बे लिरदों प्रमद बर'खौ गावथारगोन बाल होनना लिरदोंगासिनो प्रमद बर'खौ गावथारगोन बाल होनना लिरदों दानिया बे बाथ्रानि सोमोन्दै बुंनो नागिरदों जों जे ससियेल मिडियाफ्राव बिराद आनकनस्टिटिउसनेल आरो आनडेम'क्रेटिक वार्ड बाहायनानै बाथ्रा लिरो जोङो लिरनायनि सिगाङाव ओरैबायदि साननो रोंथारै मानसिफोर दङ बे ससियेल मिडियाखौ जे नों आंल' मानसिफ्रा नुवा मुलुगनि मानसिफ्रानो नुयो प्रशासननि मानसिफ्रा नुयो गासैबो नुयो बेयाव जेबो बेरा गैया सोरबा नुनाय सोरबा नुयै बिदि नाथाय गासैबो मानसिफ्रानो नुयो नोङो बेबायदि प्लेटफर्माव मानो गिलु बालु बाथ्राफोरखौ लिरनो आरो नोंहा मा नांजादों एसेबां गाज्रि बाथ्रा लिरनो नोंनि मा खालामनानै होदों जेनेबा जों फिसा फिसा मानसिफ्रा लिडारफोरखौ लिरो खायसे खायसे रायजो राजाफ्रा खायसे खायसे मानसिफ्रा बिसोरनि मेलेमफ्रा थौले होनना बुंनो नागिरदों आङो मानो थौले नोंथाङा नाय बे फ्रान्सिस बरगयारी अबेनि जाखो सिनाया फेसबुकाव लिरदों प्रमद बर'खौ गावथारनांगौ बाल होननानै दाना बे स्क्रिनशटनिफ्राय आं नोंथांमोननो मोनसे स्क्रिनशट खिथिबावनि स्क्रिनशट नायलाय नोंथांमोना बे स्क्रिनशटआ जाबाय स्क्रिनाव नाय बड'लेण्ड बुब्लि निउस पर्टेला लिरदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ फेसबुक कमेन्टआव गावथारनो होनना हुमखि होनाय बर' लाइमोन फ्रान्सिस बरगयारीखौ क'क्राझार पुलिसा हमबाय फ्रान्सिस बरगयारीखौ क'क्राझार जिल्ला पाटगाव अदालगुरि गामिनि थागिबि होनना मिथिहोदों थारैनो बर' लाइमोनफोरनि इयुना बबे लामाजों बे जाबाय बड'लेण्ड बुब्लिनि लिरबिदां बड'लेण्ड बुब्लिया लिरनानै होदो सावगारिखौबो दाना लोगो लोगो फिनजाथाय ओंखायनो जोङो जायखिजाया बाथ्रा बुंनायनि सिगाङाव लिरनायनि सिगाङाव सांग्रां जानाया मोजां मानो दाबो सोलोङा जोंनि गथ'फ्रा आरो जोंनि सेंग्राफ्रा आरो जोंनि खायसे खानै रायजो राजाफ्रा ससियेल मिडिया जे मोनसे जेबो सिमना गैयै जिनिस बियो नोङो आपल'ड खालामनाय लोगो लोगो पस्ट खालामनाय लोगो लोगो सारा दुनियायावनो नोंनि पस्टखौ नुजोबो नोङो मानो बाहायबो साननानै नायसननो रोङा मानसिफ्राथ' नुयो सरकाराबो नुयो बिखौ पुलिस प्रसासना नुयो बिखौ होमबा बेबायदि आपत्तिजनक बाथ्राफोरखौ जोङो लिरनायनि सिगाङाव साननो गोनां दङ आरो साननांगौ नङाबा नों मिथिखाया आरो बेबायदि जाफ्लेबाय थानाय जाथाया जोंनि मेगन सिगाङावनो नुबाय थानाय जों नुखाबाय थायो बेबायदि ससियेल मिडियायाव जात पात लिरना लानानै हमजाबाय थानाय बेबायदि प्रसासनजों हमजाबाय थानाय जोङो नुनाया गोदान नंलासै बार गोबां जों नुयो थेवब्लाबो जोंनि मानसिफ्रा सोलोंनो रोङा दा नोङो सावगारियाव नाय जुदि नंगौबा बियो बेसेबां थार मिथिया बड'लेण्ड बुब्लिया लिरनाय मोनसे स्क्रिनशट मोन्दों आङो बेयाव लिरदों बे सावगारिया जुदि फ्रान्सिस बरगयारीबा बेथ' गथ' फिसासो बे प्रमद बर'खौ गावथारनो ओंखारलायनाय प्रमद बर' नङा जायखिजाया लिडार बा जायखिजाया मानसिखौ गावथारनो लुबैनायखौ मानो बियो सिलाय गैया मा गैया बियो मानो लुबैनाय बाथ्राखौ लिरलाबायनांगौ बेयाव गावनिबा सिलाय पिस्तल दंना गैया आं सन्देह दं खिन्थु बियो सिलायबो गैया बा पिस्तलबो गैयाबा बियो मानो नाङा फाङा बियो सोरखौबा गावथारनो अखारनानै जायखि जाया मानो सोरबा सासे मानसि गावथारनो अखारनानै मानो बिना दखौ बियो हमजानांगौ बिनिखायनो जोङो सांग्रां जानांगौ मोनसे बाथ्राखौ जों गोसोआव लाखि जोङो रायजो राजाफ्रासो बांसिन इमसनेल मालाय लिडारफ्रा जिमान गावजों गाव डिबेट खालामलायोब्लाबो बिसोर बिराद लिगेलाव डिबेट खालामलायो आरो बिराद लिगेलाव कनस्टिटिउसनेल वार्ड बाहायनानै लिगेल वार्ड बाहायनानै बिसोरो नांज्लायो आरो डिबेट खालामलायो बिनिखायनो बिसोरो मालाबा लोगो जाफिननोबो हायो मानो होनबा बिसोरो गोसो गोरबो सिंनिफ्राय गाज्रि मोनलायखोनो हाया जास्ट पलिटिकेल लेभेलाव बिसोरो पार्टि वाइसआव हामा मोनलायो खिन्थु पार्सनेलि बिसोरो मालाबाबो गाज्रि मोनलाया दा बैबायदि गथ' मानसिफ्रा सेंग्रा गथ' बा बेबायदि सोरबा सेंग्रा नङा सोरबा बोराय मानसियाबो जानो हानाय बिदि मानो नोङो सोरखौबा सासे लिडारखौ बा सोरबा नोंनि लोगोखौ नोंनि गामिनि मानसिखौ बा सोरबा सासे मानसिखौ नों मानो माबा मोनसे रायजोनि इसुनि थाखाय नों मानो पार्सनेलि गाज्रि मोननानै बेजों लाइफ टाइमनि थाखाय नोङो लामाखौ खोमाना लालायो खालामनाङा नोङो जा प्लेटफर्माव दङ नोङो बे प्लेटफर्मनि सायाव सोनारनानै सोरखौबा नोङो बे प्लेटफर्मनिफ्राय नोङो बेखौ डिबेट खालामो क्रिटिसाइज खालाम गावनि जिउखौ रिक्सआव दोननानै नों मानो गुबुनखौ गाज्रि मोनो गुबुनजों मानो नांज्लायनो लुगैयो गुबुनजों मानो नों बुज्लायनो लुगैयो नोङो गावनि जिबनखौ रिक्सा लानानै
नों माबा मोनसे प्लेटफर्मनि लिडार नों माबा मोनसे प्लेटफर्मनि मेम्बार्स नों माबा मोनसे प्लेटफर्मनि मेम्बार्सआ पार्सनेल जिउ खालामनानै नों मानो बै गुबुन मानसिजों माने नांज्लायो आरो बुलायनो नागिरो आरो हुमखि होदलायो बियो गाज्रि बेबायदि हुदाफोरखौ जों गारनांगौ दा लोगो लोगो फिनजाथाय बियो नैबे मैया लिरदोंमोन नामा बे गथ'आ प्रमद बर'खौ गावथारनांगौ होननानै दिनै जोङो फेसबुकखौ नुफिनबाय बड'लेण्ड बुब्लिया लिरनानै होदों जे बे गथ'खौ पुलिसफ्रा हमबाय दाना मा जाखो दा बेबायदि जाथायफोरखौ जोङो नुयो बेनिखायनो आं बुंनो नागिरो नैबे भिडिअनि गेजेरजों नोङो पार्सनेलि सोरखौबा बिराद गिदिर गाज्रि मोनना लाब गैया खिन्थु जोंनि गेजेराव दा पलिटिक्सखौ लादोंना गाज्रि मोनलायनाया बांसिन जादों पलिटिकेल लिडारफ्रा मालाय बिसोरो नांज्लायबाबो खमज्लायब्लाबो बिसोरो पार्टि लेभेलाव बिसोरो डिबेट खालामलायो क्रिटिसाइज खालामलायो पार्सनेल लेभेलाव बिसोर रावजोंबो गाज्रि जादलाया मानो होनबा नोङो दिनै बिराद मिथिं दावथिं पार्टिफ्राव बिसोरो डिबेट खालामलायो नांज्लायलायो मिडियानि सिगाङाव नांज्लायलायो सिं सिं कल खालामनानै मोजां रायज्लायनोबो हानाय बिसोर आरो रायज्लायोबो बिदि दोनखायो गाबोन समनियानो बिसोरो एलायन्स जालायनानै लिडारजों लिडार कमप्रमाइज जालायनानै मोनसे इउनिटि जालायनानै बिसोर माबा माबि कमप्रमाइजआव खामानि मावलायनोबो हानाय नाथाय जों फिसा फिसा रायजो राजाफ्रासो हालाया जोङो हमना ला सोरबा हाग्रामानि मानसि सोरबा प्रमदनि मानसि सोरबा सोरनिबा मानसि बिसोर हाग्रामा आरो प्रमदआ मालाय सिं सिं कल रायज्लायोबो जानो हानाय कमप्रमाइजआव बिसोर मालाबा बिसोर लोगो जानानै ज'नो खामानि मावनोबो हानाय खिन्थु जायफ्रा प्रमदनि फल'वार जायफ्रा हाग्रामानि फल'वार बै फल'वारफ्रासो ओरैबायदि फल'वारजों फल'वार ओरैबायदि गाज्रि मोनलायो हिखौ नायगोनबाबो मानसिखौ नायै बायदि ओरैबायदि गाज्रि मोनलायो स' बेबायदि पार्सनेलि गाज्रि मोनलायनो नाङा थारमाने मानो होनबा बे पलिटिकेल लेभेलाव नोङो बेबायदि एकदम मैखोमै पार्सनेलि सोरखौबा गाज्रि मोननो नाङा बियो खहा गोनां आरो लिडारफ्रा बेबायदि गाज्रि मोनलाया लिडारफ्रानो बेबायदि पार्सनेलि गाज्रि मोनलायाबा जों फल'वारफ्रा मानो एसेबां गाज्रि मोनलायनो आरो जोंनि जिबनखौ मानो रिक्सआव दोननो स' बियो गाज्रि हुदा बेनिखायनो बेबायदि खामानिखौ जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा खामा लिडारफोरा मालाय डिबेट खालामो जों गोसो होना नायनाय मालाबा लिडारफोरा मिथिं दावथिं मिडियानि सिगाङाव क्रिटिसाइज खालामलायो सासेया गुबुन सासेखौ रायलायो सोंखारिलायो सासेया गुबुन सासेखौ नाथाय बिराद कनस्टिटिउसनेल वार्ड बाहायलायो डेम'क्रेटिक वार्ड बाहायो बिराद गाज्रि आरो आनडेम'क्रेटिक आनकनस्टिटिउसनेल वार्ड बाहायनानै बिसोरो क्रिटिसाइज आरो नांज्लायनाय सोंखारिलाय खालामलाया बिसोरो मिथिगौ जोङो फिसा फिसा फल'वारफ्रा मानो मिथिया लिडारफ्रा जुदि नों लिडारनि बिराद फल'वारबा नों लिडारखौ फल' खालामनो रोंनांगोन नों जा लिडारखौ फल' खालामा मानो बे लिडारनि आइडियलजिखौ नोङो फल' खालामनो रोंनांगोन दा बिराद उल्टा पुल्टा सानलायगोन आंखौ दा उल्टा पुल्टा सानो बिराद गाज्रि गाज्रि कमेन्ट हरो मानसिफ्रा जाम्बा जाम्बा मानसिफ्रा आरो जाम्बा जाम्बा मानसिखौ वार्डस मोनसे लिरबानो बुजि मोनो सेन्टेन्स मोनसे लिरबानो बुजि मोनो बियो बेसेबां गोथौ दैनि ना बियो बेखौ बुजि मोनखायो सेन्टेन्स वार्डस मोनसे लिरबानो स' बेनिखायनो बेखिनियावनो दोनथ'नोसै दिनैनि भिडिअखौ बाय बाय सि इउ नेक्स्ट